दा सारखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय फरायसालिनि फोरोंगिरि नोंथांनो बे फरायसालिनि नुजाथिनो हानाय गारजेन नोंथांमोन दिनै फुंबिलि समावनो 2022 मायथाइनि फरायसालिनि जा गेलेमु बादायलायनाय बे बादायलायनायखौ जोङो दिनैनिफ्राय फैगौ सानब्रै सानबाहालागै जों गेलेगोन बिनि गेजेराव जों माखासे गेलेनाय जोङो गेलेगोन जोंनि फरायसालिनि गेजेराव बेखायनो आं हास्थायगोन लोगोसे खावलायगोन बे गेलेनायाव गासैबो फरायसालिया जाहाथे बाहागो लायो बरियान दो खारनायखौ Yeah. Oi, goजौ गाखोना गोलैगोन देरहानो हानाय बायसा गोसो होनानै गेले आं खनसे रेडि होगोन बेनिफ्राय रेफारि सुना होगोन अब्लानो खारबानो जाबाय दै रेडि मोनसे टिम बानायनानै ला थाबैनो मोनबाय मोननाया स्कार आखाइजों हमनो मोना आखाइजों हमनो मोना दै
Ơi ngắt đỡ ơi khu dân ngắt đỡ ngắt ơi bay đồng ngắt ơi bay đồng ngắt ơi ngắt đỡ ngắt Sabar. Biết khang hilang ngắt đỡ hilang karena ngắt Israel boy Menjaga hiệp giúp bài đi nữa kaya chừng là kaya chừng kan này Sana tulis oh tunggu